हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आं चैनल नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायबावनाय जाबाय दायो आं लोगोनि हाबायाव थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय लोगोनि हाबायाव थांनायनि सिगां जोङो गिफ्ट बायनो थाखाय बाजैनि दखानाव दख'ना बायफैदों आरोना बायनो फैदों माने दा बायसिगोन ओमफ्राय दख'ना बायनानै थांनोसै आरोना लोगोनो एसे दख'ना होनोसै बारा दाम गोसानिबो होनाया आरोना एसे गानसाबनो माने बिहामजो मानसि नालाय बेरायनायाव गानजानाय नङा आरोना न'आव थानायाव गानसाबजानायसो बाराथ' दाम गोसा नङा नालाय मानसिफोरा एसे दा बायनोसै आरो बायनानै जोङो थांनोसै लोगोखौ देखायहैनोसै नोंथांमोननो नायलांबानो जाबाय दा थांबाय थानोसै जोङो बायनानै ओंखारबोनानै दायो नायदों आरोना सिम्पोलनो लावगि बिदनखौ नैबेखौ कालारखौ मोजां नुनानै लानो सानदों आरोना लावगि बिदन इयो आं बिराद फसायदों आरोना ओमफ्राय हिन्जाव गोदाना फसायगोन ना फसाया मिथिया इबो सिम्पोलसोखा आरोना मानसिया मोजां नुदों इखौ लांनोसै बारा दामिकनिबो लानो हाया नालाय अन्थोब फैनोसै आरो अननानै इखौनो लानोसै ना बरिया नुदों पेकिं ओमफ्राय आर'नाइ गांसे हर आर'नाइ हौवा गोदाननो आर'नाइ लानांगोन ना इखौ हिन्जाव गोदाननो होनोसै ओमफ्राय हौवा गोदाननो आर'नाइ होनोसै नै सेम मोन आरो आर'नाइया नै बेजों एखे नामा खम 250 200 हरगोन आं 350 300 हरगोन एसे बांसिन नामा 400 इयो दानि माबायाना 150 बे मोनसेखौ लानाय जायो लानोसै दे आराम नै इखौबो मोजां नुलाय लांदोहाय ना नैबेयासो 200 नङाबा 250 खालामदों र' नैबे चक्लेट कालारखौबो मोजांसिन नुगोनदांहाय नै इखौ नै ना नै कालारखौ मोजां नुदोंमोन आरो दाम दरायनि र' दखानिजों नै एसे दाम दरायनानै लांनोसै बेफोरनि दामखौथ' आरो मिन्थिखायो आरोना बेखौ मोजां नुदों आरोना आङो बेखौ फसायाखै आं माने आं फसायनायखौसो लानो लुगैखायो आरोना आङो मालाया फसाय दा फसाय बेखौनो होमबा बेखौ मोजां नुदों ना बेखौनो लांसै बरियानो हौवा गोदाननो गिफ्ट होनो नागारै ओरैसो सोनायनोसै नामा दख'नाखौबो फाफ्लियाव बाननानै होखादो ना ओरैनोसो लांनोसै मोनफैबाय नै सोर दङ नायदो ओरैजाय एक्टरबो दं आरोना ओमफ्राय जोङो साथामजों मोनहैनानै लामायाव दंबाय दंमोन आरो जोङो मानो होनबा लोगो बुरजा थांदोंमोन जोङो ओमफ्रायो लोगोफोरा बेलेग लामाथिं थांबाय जों बेलेग लामाथिं फैनाय जाबाय ओमफ्रायो लोगोफोरा जोंखौ लामायावनो नेथ' थांग्रोनाङा होननायखाय जोङो लामायाव साथामजों नेबाय थाबाय आरो ओमफ्राय मेथाइ दामबाय थादोंमोन बिनि थाखायनो कपिराइट नांजानो गिनानै आङो भइस अभार होना होबाय आरो
दे दे Kamu jelasin dah, udah. Terima kasih ya. Tadi dia apa? Lại đường. Chả đẹp ạ. Kami khơi rồi, nhưng kami không biết về. Cái đây. Nè, cùng mình ra đấy. Giá sắp đấy. Aboni. Aboni ko malah ni ko ni aboni. Bele ako. Mamben ra được ra. Bisira. Tadi deh. Mama jaga jasa. Nah, yuk cuang karena apa? Apa bicara yuk cuang karena apa? Saya lagi di search pintu. Yang yang free vậy nữa. Masa kerja kayak kemandur ke? Ayo. Thằng sơi, thằng này đi đây. Bye hụt được. Chụp. Ơi, cúi giờ cũng muốn ăn cúi mình chết rồi. Cúi giờ đi.